हेलो फ्रेंड्स एनएस बड' चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो केबनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। CAB केब, बे केबा मा? बै जे दा जोंनि आसामाव धरना जाबाय थादों केबखौ बातिल खालामनांगौ होननानै, केबनि हेंथायै प्रटेस्ट, दिल्लीयाव धरना, दिसपुराव धरना आरो गोबां जायगायाव धरना। दा बे केबा मा आरो बे केबा जोंनि आसामाव माबायदि प्रभाब गोलैगोन आरो जोंनि बिटिएडिआव माबायदि गोहोम खोलैगोन, दा बेफोरखौ आं नोंथांमोननो एसे सुंद'यै गोरलै रावै नोंथांमोननो सावरायनो नाजादों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। दा फैदो जों भिडिअखौ जागायलांनि। फ्रेन्ड्स, गिबियावनो केबा मा? बे केबा जादों मोनसे जोंनि इण्डियानि मोनसे 1955 मायथाइनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे आयेन। दा बे आयेनाव मा दंमोन? बे आयेनाव दंमोन मा? बे सासे मानसिया भारतारि नोगोरारि जानो गोनांबा मा थानांगौ, या मा इलिजिबिलिटि थानांगोन। जेरैहाय बियो भारत हादराव जोनोम जानांगोन, बिनि बिफाया भारत हादरनि जानांगोन, बा बियो गुबुन हादरनिफ्राय फैनानै एसेबां बोसोर भारताव थाफैनांगोन, बा साख्रि मावनांगोन, बा माबा बिजनेस मावनांगोन, बेफोरबायदि नर्म्स थायो। बे मोनसे नागरिकत्व आयेन। बे थिगफोरबायदि माखासे आयेन बेवहाय लिरनाय दङ। बेखौनो जोंनि भारत हादरनि बिजेपि सरकार, नरेन्द्र मदिनि सरकारा बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै जोंनि भारत हादराव मोनसे गोदान आयेन लाबोनो नागिरदों। बेनो जादों केब। बेखौनो केब होनना बुङो, सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल। दा बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 बे गोदान बिलाव मा दङ? बे गोदान एमेन्डमेन्ट बिल, गोदान आयेनाव मा लिरनाय दङ, मा बुंदों? फ्रेन्ड्स, 1914 मायथाइनि 31 डिसेम्बरनि सिगां आफगानिस्तान, पाकिस्तान आरो बांलादेशनिफ्राय फैनाय हिन्दु, पारसि, ख्रिस्टान, जैन, सिख आरो बौद्ध बै धोरोमनि मानसिफोरा जोंनि भारताव अबैधआनो जा सिगांनिफ्राय थाफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनि बे गोदान आयेना बिसोरनो नागरिकत्व होनो नागिरदों, बिसोरखौ इण्डियान मानसि बानायनो नागिरदों। दा फ्रेन्ड्स, बे आयेना जोंनि आसामनि थाखायल' नङा, बेयो एज ए इण्डियानि गासैबो स्टेटआवनो बे आयेना सोलिगोन। नाथाय मोनसे बाथ्रा थार, जोंनि आसामाव बेनि प्रभाब बांसिन गोलैगोन। मानोना जोंनि बे आसामाव बांलादेशनिफ्राय गोबां हिन्दुआनो जा मुसलमानानो जा फैनानै इलिगेलि फैनानै बिसोरो बसबास खालामफैदों, जोंनियाव थाफैदों, गामि बसायफैदों, रायजो दाफैदों बिसोरो। दा बिसोरो बे आयेना लागु जानाय लोगो लोगोनो बे जोंनि भारत हादराव सिटिजेनशिप मोनसिगोन आरो जोंनि आसामाव बिसोर थालांसिगोन, आरो बिसोरनि रावाबो थालांसिगोन, बिसोरनि धोरोमाबो थालांसिगोन। आरो जोंहा आसामा मा जागोन? जोंनि खिलन्जिया आसामिसफोरा, असमिया बा ट्राइबेल सुबुंफोरा जोंनिया माइनरिटि जालांनो हागौ होननानै जोंनि लिडारफोरा सानदों। बेनिखायनो जोंनि आसामनि मानसिफोरा, माखासे लिडारफोरा, दल संगठननि लिडारफोरा बेखौ प्रटेस्ट खालामगासिनो दङ। फ्रेन्ड्स, दा बे गोदान आयेना जोंनि बिटिएडिआव माबायदि गोहोम खोलैगोन? जे बे गोदान आयेनाव बुंदों मा, 6 शिड्युलनि आन्दाराव थानाय माखासे अट'नमास काउन्सिल आरो हिल्स डिस्ट्रिक्ट आरो इनार लाइन पारमिट थानाय माखासे हिल स्टेटफोरा बे आयेननि बाहेरायाव थागोन। दा बिदि हिसाबै जोंनि बिटिएडिआबो बे आयेननि बाहेराव। नाथाय थेवबो जोंनि बे बिटिएडिआव माखासे अबैध भाबै 1971 बोसोरखौ सिमा हमनानैब्लाबो बिनि उनावबो हाबफैनाय माखासे जोंनि बिटिएडिआव अबैध भाबै हाबफैनाय माखासे मानसिफोर न'खर बासायना दोङो, गामि बसायना दोङो, गावनि राव बासायना दोङो, धोरोम बासायना दोङो। जोंनि बिटिएडिआव दासान्दि एनआरसियाव हाबै माखासे अबैध भाबै जोंनियाव मानसिफोर दं। जिहेतु बे गोदान आयेना जोंनि बिटिएडिआव लागु जाया, बाहायजाया, आरो जोंनि बिटिएडिआवबो बिसोरो थानो मोना, बा जोंनि बिटिएडिआव बिसोरो नागरिकत्व मोना। दा बैफोर सुबुंफोरखौ जोंनि बिटिएडिनिफ्राय बाहेर खालामगोन ना बेयावनो लाखिगोन, ना बिसोरखौ जेलाव सोगोन, ना डिटेनसन केम्पआव सोगोन, बेखौ जों इयुननि समफोरावसो मिथिसिगोन। दा फ्रेन्ड्स, भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथाङा बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगो मोनलायगोन उननि गुबुन मोनसे भिडिअ'। थेंक्स।